गायसनगिबि नामा गायसनगिबि गुरुदेब कालिचरन ना इयाव मा खालामो जैग' नामा बेयाव नैबे जैग' होयो मा होनो इखो बर'आव आदा ओइ माबाखौ इयाव सावनायखौ मा होनो बर' ओइ सावनायखौ जयग' होनाय ना बर'आवबो जयग'आनो होनो ना बर'आवबो जयग'आनो होनो बा हुम जग्यबो होनो बै हारसाफ्रा बांसिन हुम जग्य होनबासो मिथियो जुथाखौनानै हाबगोन साबायखर थाबाय मानगोनां कनिका बर' आफादनिसिम बेफोर दङ नै मोजांथार आरो ओंथि गोनां खन्थाइ आवरायनाय बे ऋग्वेदनि बियो अरानो गाहाय पुर'हित जग्यनि मोदाय आरो ऋतिक अर खुगाजों मोदाया जायो बे ऋग्वेदाव दङ हाबाफारिखौ जों फोजोबसिगोन हाबाफारियाव याव बाबा ओमफ्राय सासे भक्त गावनि बिबुंथिनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो थुलुंगा होफैनाय मानगोनां बसुमतारी सार बेखौ गाबोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं रोजा रोजा साबायखर जासिदों। बेजों लोगोसेनो